सांग्रां जा गोथैनि खाल लानानै फैदों साइलेन्ट एटाकआ। नोंथांनियाव हरखाबै जानो हागौ साइलेन्ट एटाकआ। 20 बोसोर लाइमोननिफ्राय लानानै 50 बोसोर बैसोनि सुबुंफोरनियाव साइलेन्ट एटाक जानायनि जाहोन। अबथिरायाव जिउ खहा जानो हागौ। हार्ट एटाकनिख्रुइबो गोबांसिन खैफोद गोनांसिन जानो हागौ साइलेन्ट एटाकआ। हमनानै ला सासे फरायसाया थाखो खथायाव गसंना थाबाय थानायावनो हरखाबै हुस गैयै जायो बा जानो हागौ। सोरबा सासे लाइमोना क्रिकेट गेलेबाय थानाय समावनो गेलेग्रा फोथाराव बेहुस जानानै गोग्लैनो हायो बा गोग्लैना थानो हागौ। सासे फोरोंगिरिया बिबुंथि लाखिबाय थानायावनो हरखाबै गोग्लैयो एबा जायगायावनो जिउ खोमानो हागौ। नाथाय बैफोर गासिबोनि रुंसारि जानायनि जाहोना मा? बेयो हार्ट एटाक नङा, साइलेन्ट एटाकसो। मा बे हरखाब गाग्लोबनाया बा गाग्लोबनाय? हार्ट एटाकनिख्रुइबो बेसेबांबा गिख्रंथावसिन बा खैफोद गोनांसिन साइलेन्ट एटाकआ। रायपुरनि मेडिकेल हस्पिटालनि सासे मोनदांथिगिरि कार्डियोलजिस्ट डक्टर जगेश बेसुसननि बायदिब्ला साइलेन्ट एटाकखौ साइलेन्ट मायोकार्डियल इनफ्रेक्शन होननानैबो बुंनाय जायो। हार्ट एटाक आरो साइलेन्ट एटाकनि गेजेराव गोबां फारागथि दं। माखासे लैखोनफोरा जाबाय बिखा साखांनाय, लासै लासै गोलोमस्रायनाय जेने गरम मोनखांनायनि जाहोनाव जानो हमदों। दोगोन जानायाव उसुबिदा, बिखायाव आलौनाय आरो साखांनायफोरा साइलेन्ट एटाकनि लैखोन जानो हागौ होननानै बिथां डक्टरा बुंथिदों। बे समाव नोंथांमोननो नैबे सांग्रांथि रादाबखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव होबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो, हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो, सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो, गायसननो